Parliament kesel gab sedang. Say my name. Say it loud. Daro, da Parliament Daro. Supi boy on Yo, home sweet home. Hello, Daddy. नाय फिसाया सफैबाय Hello, Daddy. सफैबाय गावराव फिसा औ लामाफ्राव जेबो उसुबिदा जायाखै No problem, Baba. Hey, Mommy. Oमफ्राय मैना फिसालाया मा? आंनि फनखौबो दिखोआ माथो? देरबाय नालाय खामानिफोर थानो हागौ न' सिङाव थांदो गोजाननिफ्राय फैनाय एर'प्लेन गाखोनानै मेंबाय खोमा औ आयै मा ओंख्रि संखो बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनैसो नोंनि गोथाव ओंखाम ओंख्रिखौ मोनजासिगोन आं बेंगालरावथ' ओंखाम ओंख्रियानो मोनसेबो लाजाखाया थावथ्रा मानसियानो जौ मोनामदों लामायाव बबावबासो लोंनानै फैलायबाय बियो ओइ मामि एर'प्लेनाव साफा एयार हस्टेसफोर जासिनायखाय गोसोखौ हमथानो हायैलाय गरदसे गरदनै लोंबोबाय आङो दे थांदो थां फिसा दुगैनानै स्रां जाहैदो जागोन दादि